Sampai huwa mansbar gurala mbay yang. अमा बेदर रानदों बैसागुनि नै बाग लाग्राफ्रा अमा बेदरावनो मेजेमा गैया हाग्रामाया गैयामोन गिलागासिनो भिखारि बायदि गुबुन मानसिफोर नुवाखा ब्लेक टप नै जोंना राननायाबो मा नुजायो नै मा नुजालायो जोंना नै रानग्राया दाबो नुजागासिनो मा बुस्थु बे नै मालाय गुबुनानो अमा बेदर नैबे खर' दामफ्लेनाय